क'क्राझार जी लकसभा समस्ति दङ बेखौ जेरै दङ स्टेटास को बेखौ रिजार्भ खालामनांगौ 14टा समस्ति मोनब्रै डिस्ट्रिक्ट बिटिआरनि बे 6 शिड्यूल जी बड'लेण्ड एरियायाव मोनब्रै जिल्लायाव 14टा समस्ति जों दानायनि बाथ्रा जों प्रप'जेल होदों प्रस्ताब होदों कुनु कारनाव क'क्राझार समस्तिखौ जाहाथे एसटि रिजार्भेशननिफ्राय बोखारा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हानजाया भारतनि जि बिसायख'थि आयोग इलेक्शन कमिशन अफ इन्डिया बेखौ जोङो लोगो हमो आरो आसामाव पार्लियामेन्ट आरो एसेम्ब्लिनि थाखाय समस्ति दाफामनाय डिलिमिटेशननि हाबाफारिया दा सोलिगासिनो दङ आरो बिनि थाखायनो इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि मानगोनां चिफ इलेक्शन कमिशनार राजीव कुमार बिथाङा फैदों आरो बिथांनि गासै टीमा फैदों आरो जोङो जेला इलेक्शन कमिशनखौ लोगो हमदों मानगोनां सिइसि चिफ इलेक्शन कमिशनार राजीव कुमार बिथाङा जोंनि मेम'रेन्डामखौ आजावदों आरो बिथाङा जोबोद गोसो होनानै खोनासंदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो मोनथाम दाबिखौ स्पष्टयै जोङो मेनसन खालामनानै होदों गिबि बाथ्राया जाहैबाय जोङो इलेक्शन कमिशनखौ डिलिमिटेशन जि प्रसेस बे प्रसेस खालामनायनि थाखाय जों बिथांमोनखौ बरायो नाथाय डिलिमिटेशन खालामनो थांनायाव समस्ति दाफामनो थांनायाव जाहाथे ट्राइबेलनि इन्टारेस्टआ बर'नि इन्टारेस्टआ कुनु कारनाव जाहाथे खर्ब जाया बे बाथ्राखौनो जों बुंदों बेखायनो 1 नम्बर बाथ्रायाव जोङो लिरदों जे क'क्राझार जि लकसभा समस्ति दङ बेखौ जेरै दङ स्टेटास को बेखौ रिजार्भ खालामनांगौ जेरै डिफुआ हिल्सनि थाखाय पार्लियामेन्टआव रिजार्भ आरो क'क्राझारा दा प्लेन्सनि शिड्यूल माने 6 शिड्यूल एरिया हिसाबै दिनै रिजार्भ जानानै दङ बे स्टेटास को जानांगौ कुनु कारनाव भायलेट जानो मोना जों दाबि खालामदों जे आउट अफ 126 आसामनि जि विधान सभा बिनि 14टा समस्ति मोनब्रै डिस्ट्रिक्ट बिटिआरनि बे 6 शिड्यूल जि बड'लेण्ड एरियायाव मोनब्रै जिल्लायाव 14टा समस्ति जों दानायनि बाथ्रा जों प्रप'जेल होदों प्रस्ताब होदों आरो बिनि 8टा समस्तिखौ शिड्यूल ट्राइबनि थाखाय माने एसेम्ब्लियाव विधान सभायाव रिजार्भ खालामनायनि थाखाय जोङो दिनै प्रस्ताब होदों आरो लोगोसेनो पार्लियामेन्टआव मोननै समस्ति क'क्राझार 4 शिड्यूल ट्राइब एसटिनि थाखाय आरो उदालगुरि समस्ति मोननै दानो थाखाय जों दिनै प्रस्ताब होदों आरो जों माखासे जास्टिफिकेशन होदों जे बिटिसि दानायनि आन्दोआव बेयाव ट्राइबेलनि रिजार्भेशनखौ 75% 40टा समस्तियाव 30टा रिजार्भ आरो बाकिया आनरिजार्भ आरो अपेन बेयाव मेनसन दंखायो बेबायदिनो जोङो गुबुन मोनसे बाथ्राखौ बुंदों जे 534 भारतनि पार्लियामेन्टनि समस्तिनि गेजेराव मात्र क'क्राझार समस्तिनिफ्रायल' जोङो बर'फ्रा ट्राइबेलफोरा भारत उदांस्रिनि उननिफ्राय मोनसे समाव गवालपारा दङमोन मोनसे समाव गार' हिल दङमोन आरो क'क्राझार समस्ति जानायनि उनाव बर' मानसिया देरहानानै थांदों दा बेखायनो भारतनि 543 सीटआव जुदि बर'फ्रा देरहानांगौबा क'क्राझार समस्तिनिफ्रायबो जों देरहानो हायो आरो बेखायनो जों स्पष्टयै बुंदों कुनु कारनाव क'क्राझार समस्तिखौ जाहाथे एसटि रिजार्भेशननिफ्राय बोखारा थांनाय समाव जों नुदों